दिनै जि थाखोनि थाखाय बे बड'लेण्ड डिजिटेल क्लासरुमनि गेजेरजों जि थाखोनि थाखाय जारिमिन आयदानिनो आबादारि बिग्रायनायनि सोमोन्दै सुंद'यै नोंसोरनो बुंथिनो थाखाय आखायाव लादों। अब्ला नाय आसामाव आबादारि बिग्रायनाय आबादारिफोरा आसामाव मानो थाखाय बिग्रायनो गोनां जादोंमोन बेखौ नोंसोर बयबो मिथिखागौ जे ब्रिटिश सरकारा फैनानै आसामावबो आबादारिफोरनि सायाव जेरै हागौ एरै खाजोना थिखांनो लाफैनायनिफ्रायनो आबादारिफोरा बिग्रायनो गोनां जादों। दा 1857 मायथाइनि जिथु बिग्रायनाय बे बिग्रायनायनि उननिफ्राय भारतनि जिथु खुंथाय राहा बे खुंथाय राहाखौ 1858 मायथाइनि महारानीनि जिथु फोसाव बिलाइ बे फोसाव बिलाइनि गेजेरजों मा खालामनायसै भारतनि खुंथाय राहाखौ थोंजों ब्रिटिश सरकारनि आखायाव लांनाय जानायसै बा ब्रिटिश सरकारनि आखायाव हरनायसै। बेनिफ्राय 1857 मायथाइनि उननिफ्राय नुबाय जे सिपाहि बिग्रायनायखौ दबथायनायनि थाखाय ब्रिटिश सरकारनि जिथु रां बाख्रि बे रां बाख्रिया गोबां खंख्ला जादोंमोन एबा खहा जादोंमोन। दा बेनि थाखायनो 1857 मायथाइयाव ब्रिटिश सरकारा मा खालामनो लाबाय बे खंख्ला जानाय जिथु रां बाख्रि बे रां बाख्रिखौ बिसोरो सुफुंनो थाखाय आखायाव लानायसै। दा सुफुंनायनि लामाया मा बेखौ नागिरनानै नुबाय जे ब्रिटिश सरकारा सुफुंनायनि लामाखौ आसामनि बा भारत हादरनि रायजो राजानि सायाव खाजोना जाबसिनना होनायनि राहाखौ बिसोर लाबाय। जेरै हागौ एरै खाजोना थिखांनानै बिसोरो सरकारनि जिथु रां बाख्रि खंख्ला जादोंमोन बे खंख्ला जानाय रां बाख्रिखौ आबुं खालामफिननो बिसोरो नाजादों। दा बेबायदिहै दुलाराय भारत नाङैनो जिथु आबादारिफोरनि सायाव बा रायजो राजानि सायाव खाजोना खांनायनि जिथु हाबाफारि लाबाय बे हाबाफारिया आसामावबो गोग्लैफैदोंमोन बा खाजोना होनांगौनि बिबाना आसामावबो गोलैफैबाय। नायदो जोङो आसामनि रायजो राजाफोराबो जेरै हागौ एरैहाय मा खालामनो गोनां जादोंमोन खाजोना होनो गोनां जादोंमोन ब्रिटिश सरकारनि खाजोना जाबसिननाय खान्थिनि गेजेरजों। दा बेयाव 1857-58 मायथाइयाव ब्रिटिश सरकारनि जिथु रां बाख्रि बे रां बाख्रियाव खंख्ला जादोंमोननो बेसेबां 14 मिलियन पाउन्ड। बेखिनिया मा जादोंमोन सरकारनि रां बाख्रिया खंख्ला जादोंमोन। दा बे खंख्ला जानाय रां बाख्रिखौ सुफुंनो थाखायनो बे खंख्ला जानाय रां बाख्रिखौ सुफुंनो थाखायनो मा खालामबाय ब्रिटिश सरकारा माखासे खाजोना थिखांनायनि राहा लानायसै। दा बे खाजोनाखौ बोरैहाय थिखांनाय जादोंमोन नाय आगोलावथ' जि खाजोना खांनायनि राहा दंखायोमोन बे खाजोना खांनाय राहानि सायाव खाजोना खांनायनि बादैबो आरोबाव सिगांनि थाखानाय खाजोनानिख्रुइ मा जानायसै 100% बारा खांबावबाय। थाखानाय खाजोनाखौथ' थिखांदोंआनो आरोबाव मा खालामफिनबावबाय बिसोरो थाखानाय खाजोनानि बादैबो आरोबाव 100% बारा खाजोना खांदोंमोन। दाब्ला मा मानि सायाव बिसोरो खाजोना थिखांनो लादोंमोन जों नाय 1858 मायथाइयाव दलिल टेक्स बेनिफ्राय थिखांबावबाय 1960 मायथाइयाव थिखांबाय बिसोरो खामायनाय टेक्स आरो बेनि बादैबो दङ मुवा बेसाद लाबोनायनि टेक्स
आरो नाय बेबादिनो दंफां औवा थुरि बायदि बायदि बाहायनायनि थाखाय गनायथि टेक्स नुबायना जे दंफां औवा थुरि बाहायनायनि थाखायबो आसामनि रायजो राजाफोरा मा खालामनो गोनां जादोंमोन टेक्स होनो गोनां जादोंमोन खाजोना होनो गोनां जादोंमोन बिनि बादैबो दंबावो दैमा जिं एबा मोसौ गुमग्रा फोथाराव मोसौ मैसो गुमनायनि थाखाय गांसो जाहोनायनि थाखायबो टेक्स बेना मोसौ मैसो गुमनो थाखायबो मा होनो गोनां जादोंमोन टेक्स होनो गोनां जादोंमोन दा बिदिनो कामरुप दरं आरो नगाव बेफोराव माखासे मा खालामबावदोंमोन आबकारि टेक्सबो होदोंमोन जाबसिनना होदोंमोन आरो सना सुग्रा दैमा ना हमनाय दैसा बिलो बेफोरखौबो ब्रिटिश सरकारा मा खालामना लाजोबदोंमोन दागाव लाजोबदोंमोन बेफोराव ना गुरोब्लाबो टेक्स होनांगोन मिथिबायना थिग बेबायदियैनो माखासे टेक्स ब्रिटिश सरकारा आसामनि रायजो राजानि सायाव जाबसिनना होफैदों ब्रिटिश सरकारनि खाजोना खांनायनि बे गासै राहाया बयनिख्रुइबो बांसिन खहा खालामदोंमोन सोरबायदिखौ खहा खालामदों साधारन मानसिफोरखौ थारमाने सरासनस्रा रायजो आरो आबादारिफोर मिथिबायना बांसिनै आबादारिफोरासो जनसाधारनफोरासो मा खालामनो गोनां जादोंमोन बे खाजोनाखौ होनो गोनां जादोंमोन थिग बेबायदियैनो नुबाय जे गुबुनारि सरकार बिसोरो गुबुन हादोरनिफ्राय फैनानैसो बेंफैनाय सरकार नालाय बे गुबुनारि सरकारा खाजोना जाबसिननाय बा खाजोना खांनायखौल' बिसोर गोसो होदों नाथाय बिसोरो मा खालामाखै आबादारिफोरनि आबाद जौगानायनि थाखाय मायबा सुजुग सुबिदा होनो नांगौ ना मागौ बिनि बिसोरो जेबो उदिस लायाखैमोन बेयावनो दिनै गुबुनारि सरकारा मिथिंगायारि अलखद मारखि अदेबानि आंखाल समाव आबादारि रायजोफोरखौ खाजोनानिफ्राय रेहाय होनाय जायाखैमोन दा माब्लाबा खरां बोथोर जायो आबाद मावनो हाया नंगौना मालाबा आरो दैबाना जागोन अब्लाबो आबाद मावनो हाया फारसेथिंजाय बबेबा बोसोराव गोदोथ' दानि बायदि बेमार आजार नायनायनि मोजां सुबिदा गैयामोन जायनि थाखाय कलेरा बेराम थिग बेबायदिनो बसन्त बेराम बेफोरबायदि बेमार आजार जानानै रायजो राजाया अलखदाव गोलैयोबाबो बे अलखद समावबो मा खालामाखैमोन गुबुनारि सरकारा जेबो रेहाय होआखैमोन जेरै हागौ बिसोरो खाजोना थिखांनायखौल'सो गोसो होदोंमोन ना खरां बोथोर जाना आबाद मावनो हायाखै ना दैबानाजों आबादा जाजोबजादों बेफोरखौबो ब्रिटिश सरकारा जेबो मा खालामाखैमोन गोसो होआखैमोन बेबायदि अलखदाव गोलैनो गोनां जादोंमोन बांसिनै आबादारिफोरानो दा बिनि थाखायनो मा खालामनो गोनां जाबाय गासै आबादारियानो ज' जानानै ब्रिटिश सरकारनि बेरेखायै बै जिथु आबादारि बिग्रायनाय बे आबादारि बिग्रायनायखौ मा खालामनो गोनां जानायसै जुरिनो गोनां जानायसै दा 19 जौथाइनि गेजेर बाहागोनिफ्राय 19 जौथाइनि जोबनाय समहालागैनो बे आबादारि बिग्रायनाया सोलिबाय थादों बेखिनियानो जाहैबाय जोंनि आसामाव आबादारि बिग्रायनाया माबायदियै जावरिखांदोंमोन बियो बिनि सुंद' फोरमायथिया दा जोंना बे आयदाया बेखिनियावनो दिनै दोनथ'नाय जाहैबाय।